हमने मेक इन इंडिया का अभियान चलाया है और नौजवान अपने ही इलाके में रोजगार कमाए ताकि शाम को अपने माँ बाप के पास जाकर के बैठ सके। Our aim is to create jobs for more than 1 billion young hands. The electoral bond issue is not only the biggest scam in India, but this is the biggest scam in the world. दिल्ली के चीफ मिनिस्टर अरविंद केजरीवाल को बिना मनी ट्रेल और बिना कन्विक्शन के अरेस्ट कर लिया गया। 3 में से 2 इलेक्शन कमिश्नर्स को प्रधानमंत्री मोदी की मर्जी के अनुसार अपॉइंट किया गया। मेन टपिकआव आवगायलांनायनि सिगां मोनसे जाथाय जालांबाय दानि बावैसो बेनिफ्राय एसे मिनिनोबो ओंखारदों आरो मा रावजोंहाय बेबायदि जाथायनि फारसे बुंबावनांगौ दङ होननानै सानदों आङो। कुनु सरप्राइजिं जानो गोनां बाथ्रा नङा, किन्तु साननो गोनां बाथ्रा एसे जे जाय आफादा मोजां लामा दिन्थियो, मोजां बाथ्रा सावरायनो गुनि गियानि व्यक्तिफोर आरो रोदा रोदा बिथांमोनावहाय हारिनि सिन्था थायो, हारिखौ लानानैहाय जोबोद गिदिर गिदिर बाथ्रा बिथांमोना बुङो। थ' बिदिनो दिनै मोनसे दाबसे जायगायावहाय आङो नामखौ मेनसन खालामथ'ला आरो मेनसन खालामनो गोनां गैया, जिहेतु बिथांमोना नायगासिनो दङ आरो जाय नायदों बिथांमोना बुजिखाबाय। गामि दाबसेयावहाय मिटिं लादोंनो माहारियारि आफादनिफ्रायहाय आनसलिकनिफ्रायहाय। दा बे हर गेजेरावहाय मा फरायसा आफादनि मा गियान फोसावनो फैखो, बे सिदा सिदि जों बुजिनो थाङोब्ला बे मोनसे राजखान्थियारि फोसावदिंनाय मेल बायदिसो जाहैबाय आरो बेबो खोमसियावहाय, मोखां नुलायै खोमसियावहाय सोर थांदों सोर फैदों बेफोरबायदि। दा जियानो हक मोजां जाहोननि थाखाय बेबायदि सावरायमेल लादोंब्ला सानाव लानांगौ, सोराङाव लानांगौ, जाहाथे मोजां गाज्रि बयबो खोनासंनानै गाव गावनि मोनसे डिसिसनखौहाय लानो हानाय। नाथाय बेबायदि सिरियै स्रोदै लानाय जाथायफोरखौ दा मा फोरमायगोन रायजो राजा नोंथांमोना कमेन्ट बक्सआवहाय फोरमायहरदो। जियानो हक दिनैनि मेन टपिकआनो जाहैबाय जे माखासे कन्टेन्ट्स मोनसे ससियेल मिडियाआवहाय गोबां नैबे दासान्दिसो भाइरेल जादों आरो जोबोद नायथावनाबो। नोंथांमोनाबो बेखौ नायहैनो हागोन, आं बेखौ भिडिअनि गेजेरावहाय खोन्थालांगासिनो दं लासै लासैनो। दा जोंनि इण्डियाआवहाय जोङो मानि समस्याजों भुगिनानै दं, बा जोंनि काउन्सिलर इण्डियानि बाथ्राखौ थाङोबा बे मोनसे बिराद गिदिर टपिक जाहैगोन। बेनिखायनो आङो सर्टकाटआव बुंनो नाजागोन नोंथांमोनखौहाय। जब स्केरसिटि माने आनएमप्लयमेन्टस, बेकार लाइमोनफोर गोबां दिनैनि समाव मानि जाहोननि थाखाय जानो गोनां जादों। बै एक्सपिरियेन्सफोरखौ जायनाखि उथ्रिसारनाय डिग्री हल्डार्सफोर, मास्टार डिग्रिसफोर, बिदिनो बायदिसिना ITI, IIT बेफोरनिफ्राय उथ्रिसार जानो हानाय, NIT, नीट एग्जाम होनाय, बायदिसिना मेडिकेल क्वालिफाइड जानाय बिथांमोना दिनैनि समावहाय सोर प्लेसमेन्ट बहा मोन्दों, बोरैहाय मोन्दों आरो साबैसेया जब मोननो हादों, बेफोरबायदि गोबां टपिक दङ। आरो मानि थाखाय लाइमोनफोरा बेकार जादों, आरो जुदि न'खर न'खर जब होनायनि बाथ्रा बा खामानि होनायनि बाथ्रा, बा जोंहा मानगोनां प्राइम मिनिस्टार बिथाङाबो बुंदों जे साहा दखानावहाय साहा फाननायाबो मोनसे खामानि बा बेबो मोनसे जब। नंगौ, नाथाय बेबायदि दिनखौ नायनो थाखायसो जोङो दा समावहाय साहा फाननानै बा जोङो गावनि जिउखौ खुंलांनांसिगौ। अब्ला जोंनो बे स्किल इण्डिया होननाय मोनसे प्रजेक्ट, मोनसे स्किल इण्डिया होननाय मोनसे जे आरो मेक इन इण्डिया बेफोरबायदि जे बिथांखिफोर लादोंमोन, बैफोरो मा इउसलेस होननानै बुंनो सानदों नामा बिथांमोना बेफोरखौहाय लन्च खालामदोंमोन मोनसे समाव, आरो मोनसे बिराद गुवारै बेनि बागै प्रसारबो खालामदोंमोन। आरो बेखौ लानानै बिथांमोना थांनाय बारनि बिसायख'थियावबो देरहालांनो हादोंमोन। जितु रायजो राजाफोरा बेखौ फोथायनानैहाय मेक इन इण्डिया, स्किल इण्डियाखौहाय ट्रास्ट खालामदोंमोन, माने फोथायनाय लाखिदोंमोन जे बेजोंहाय जानांगौ फिउचाराव जोंनि जि आनएमप्लयमेन्ट, बेकार जानाय जि समस्या, बेफोरो जोबस्रांलांगोन होननानै। थिग बेबायदिनो जोंनि काउन्सिलावबो जोंहा मानगोनां बिटिआरनि CEM बिथाङा गोबां बिथांखि लाबोनायनि गेजेरजोंहाय वान जब वान भटखौहाय फोरमायदोंमोन। नाथाय अमा दाउ बायदिसिना बेफोरबायदि हाबाफारिखौ लानायनि गेजेरजों दिनै लाइमोनफोरनि जि बेकार जानाय समस्या बा बै वान जब वान भटनि जे समस्या, बेयो सुस्रांजाबाय नामा। स' बेफोर बाथ्राखौहाय जोबोद गोथौयै साननो गोनां, आरो आं बेखौ गुवारै दिनै नोंथांमोननो फोरमायनो सानदोंमोन, नाथाय समा एसे गुसुं आरो समबो गैला, बेनि थाखायनो सुंद'यै बुंगोन। आरो उननि समफोरावहाय आं बेखौ मोनसे डिटेल स्टाडि लाबोगोन नोंथांमोननि सिगाङावहाय। नोंथांमोना आङो खोन्थानो नागिरदों, नोंथांमोना दा बुजिनो थाखाय हिन्दीयाव दङ बिथांनि चेनेला, गोबां माने जोंनि भारत हादरावनो गुबुन गुबुन रायजो राजाफोरा बेखौ नायदों आरो अनसायदों। आरो बेखौहाय दिनै बिथाङा भारतनि जि समस्या, भारताव जोंनि पलिटिकेल
सिनारिअ माबायदि जानानै दङ माबायदि दोलोआ माबायदि डमिनेट खालामनो नाजादों पावार गोहोखौ लानानैहाय आरो बे एक्चुअलि मोजां डिरेक्सनजों थांदोंना थाङाखै बा जोंनि डेम'क्रेसिया डेन्जाराव दं नामा बेफोरखौ बिथाङा फोरमायजोबनानै होदों आरो बिथाङा बुंदों थारैनो दिनैनि खुंथाय गोहोआव थाग्रा सानैसो दैदेनगिरिफोरा डिक्टेटरशिपनि लामाखौ लानो हमदों नामा बिथाङा आरो कम्पेयार खालामबावदों जे नर्थ करिया बायदि जानो थांगासिनो दं नामा जोंनि हादोरा नर्थ करियायावबो भट जायो नाथाय बेयाव भटआ माबायदि सिस्टेमाव जायो आरो जिहेतु सि जिनपिं चाइनानि जिहेतु मोनसे बिथांनि लिडारशिपआव जे पार्टि सोलिगासिनो दङ बे माबायदि आरो लोगोसेनो रासिया बायदि हादोरखौ लानानै बिथाङा बै एग्जाम्पलखौ जोंनि डेम'क्रेसि वर्ल्ड लार्जेस्ट डेम'क्रेसि इन्डिया हादरनि बागै बिथाङा मोनफा मोनफा पइन्टखौ पुरा डिटेल स्टाडि खालामनानैहाय नोंथांमोननो सेरावहाय बिथाङा भिडिअखौ होदों आं लिंकखौ होगोन डेसक्रिपसनाव बिथांनि नामानो जाहैबाय मुंदांखा इउटुबार सासे ससियेल मिडियानि दा बर्तमाननि हिर' जानानै दङ गोबां गिदिर गिदिर लिडारफोरा दिनै बिथांनि बे भिडिअनि गेजेरजों पुरा लिडारफोरा दिनै सासे व्यक्तिनि मोनसे रावजोंनो बिथांमोना दिनै सोमोनांदों आरो गिदों बिथांनि जि स्टेटमेन्ट बेखौ दिनैनि समावहाय बुजियै गैला बयबो बुजियो गोथौयै साननो हानाय जाबाय बयहाबो आरो गोथौयै सिन्ता खालामदों दिनैनि भारत हादरनि रायजो राजाफोरा आरो दिनै जोंनि फिसा हादराव जोङो फिसा रायजोआव थानानै जोङो काउन्सिलाव थानानैसो जोङो जोंनि गेजेराव मोनसे जोबोद गुलाय गुजाय बा सानैसो गोदै गोदै बुंनाय लिडार दैदेनगिरिफोरनि रावाव जोङो गिदिंबाय थागासिनो दं नाथाय सैथोआ मा बेखौ बयबो मिथिनो गोनां दिनै जोंनि दासो सोलिदों जोंनियावहाय ट्रेन्ड सोलिदों बयबो गाव गावनि रिजनेलिजमखौ फोथांना लाखिनो थाखाय नारा नाथा नाजादों नाथाय जोंनिया गोथाङैनो जों दिनै गोथै जानानै दं बेफोरबायदि सिटुवेसन दिनै जोंनि दोलो मोनसेयाहाय बिथांमोननि अक्सिजेन मोनागौमानि फैनो हायि बिथांमोननि थाव मोनागौमानि खारनो हायि बेफोरबायदि अबस्था बेफोरबायदि पर्यायसिम फैदों गावजों गाव ज' जानो नागारै दिनै गुबुनजोंहाय आखाइ हमलायनानै गावनिनो गोथै हाखरखौ गावनो निजेनो जावनानै लानाय बायदि नुथायखौ दिनैनि समाव जोङो रोखा नुनो मोनगासिनो दं आरो बेबायदिनो दैदेनगिरिफोरा मेगन खाना बेङा जानो हागौ नाथाय रायजो राजा नोंथांमोना दिनैनि समावहाय मेगनखौ बेखेवनो गोनां खोमाखौ गोथों खालामनो गोनां जाहाथे नोंथांमोना नुयो खोनायो आरो बेखौसो फोथायो थिग बिदिनो जानला मेनला बाथ्राफोरावहाय गबनाङा नोंथांमोना नैबे ध्रुब राथे होननाय इउटुब चेनेलखौ चेक आउट खालाम अब्लाना मोनफा मोनफा पइन्ट नोंथांमोना बुजिनो हागोन आरो आबुङै मोनथिनो हागोन पुरा डिटेल स्टाडि होदों बिथाङा विथ साबटाइटेल जायफोरा हिन्दी बुजियो हिन्दीजों खोनासंनांगोन आरो जायफोरा बुजिनो गोब्राब मोनो इंलिशनि साबटाइटेलबो होनाय दङ आरो बेंगलि रावावबो बिथांनि चेनेल दङ बेयावबो बिथाङा होदों मोनबा चेनेल बिथाङा रिसेन्टलि लन्च खालामदों जोबोद मोजां कन्टेन्ट लाबोयो बिथाङा आरो बयबो गिदिर गिदिर दैदेनगिरिफोर भारत हादरजों लोगोसे गुबुन गुबुन जायगानि दाब दाब जायगानि रायजो राजाफ्रा नायो बिथांनि चेनेलखौहाय आरो दिनै ओरैबायदि मिलियन भिउस फैयो बिथांनियावहाय आरो साबस्क्राइबारानो 1,90,00,000 सामथिं जानानै दङ 1,90,00,000 सामथिं जानानै दङ रिसेन्टलि बिथाङा मोनथाम टपिकखौ लानानैहाय पलिटिकेल सिनारियाव बिथाङा खोथा बुंदोंमोन आरो जितु इलेक्टरेल बन्डनि स्केम जानाय अरविन्द केजरिवालखौ जेलाव दैथायनाय आरो इडि सिबिआइ इनकाम टेक्सनि माखासे फाव फान्दाय होनानैहाय बिथांमोनखौ सिग' खालामनानै पार्टियाव जयेन जाहोनायनि जाहोनफोरखौ बिथाङा फोरमायदों लोगोसेनो थार नंगौना नङा ना नंखायै बिथांमोनखौ फाव फान्दायनानै जेलाव सोनाय सिगिनाय आरो बेफोर दाय मावदोंब्लाबो मावाब्लाबो जुदि नोंथाङा बारग'नायनि मोनसेल' थोंजों लामा बेनो जाहैबाय नोंथाङा सिदायैनो बिबाराव जयेन जानांगोन बा बिजेपि हान्जायाव जयेन जाहैब्लानो गासिबो माफ ओरैबायदि आरो कन्डिसन बिथाङा बुजायदों मोनथाम टपिक बेसिकेलि नोंथांमोना थाम्बनेलाव नुनो मोनगोन बिग एक्सप'ज बेनिफ्राय दारा हुआ डिक्टेटरशिप बेनिफ्राय अरविन्द केजरिवाल जेल ओमफ्राय डिक्टेटरशिप कनफार्म बेफोरबायदि टाइटेल थाम्बनेलनि गेजेरजों नोंथाङा बिथांनि चेनेलावहाय चेक आउट खालामनो हागोन चेक इन खालामनो हागोन ध्रुब राथे दे नामखौ बावनाङा DHRUVRATHEE स' बेबायदि नोंथांमोना बेखौ नाय आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होगोन मोजाङै नाय फार्स्टनिफ्राय लास्टसिम नाय नोंथांमोना बर जानाय नङा एसेबो बरिं जानाय नङा जुदि फार्स्टनिफ्राय लास्टसिम जुदि गोसो होथाबनानै नायोब्ला थारैनो मोनफ्रोमबो पइन्टखौ बुजिनो हागोन बेनिफ्राय मोनसे खोथाबाव आङो मैया मोनसे पस्ट होदोंमोन जितु मोनसे प्रग्राम लाफैदोंमोन बिथाङा पकेट केम्पेनिं बायदिहाय बिक्रम दैमारि आदायाहाय हिरा ब्लक BPF कमिटिनि जि एरियाफोर गोलैयो नैबेयावहाय क'क्राझार लकसभा बियाबनि घनेश्याम दास जाय बिथाङा दा बावैसो माबानिफ्राय मासिनिफ्राय बोख्लाय जादोंमोन जिहेतु बिथांमोना एलायन्सआव दंमोन UPPL BJP AJP आरो GSP थ' बिथांनि समस्थियाव बिक्रम दैमारि आदाया हाबफैनानैहाय मोनसे मिलौदो मेथाइ खनलांदोंमोन रन्जन दैमारि सार बिथांखौ गोसोखांनानै आरो मेथाइनि गेजेरजोंनो जोबोद मोजां माखासे पइन्ट्सफोरखौ बुंलांदों आरो जाय बिथांमोना बै मेथाइ खनथिंला बायग्रा जाम्बा जाबाय बायदिसिना
तेजपुरावसो दैथायहरनांसिगोन बेबायदि माखासे मेसेज फैदों कमेन्ट्स फैदों दा जियानो हक जाय बिथांमोना बिदि मेसेज हरदों आङो नोंथांमोननि मुंखौ मेनसन खालामथ'ला आरो नोंथांमोना मेथाइखौ जुदि मोजाङै खोनासङोब्ला मोनफा मोनफा लाइनखौ जुदि मोजाङै खोनासङोब्ला बेवहाय जोबोद गोथौ गोथौ मिनिं होनाय दङ बिथांनि जिथु जिउ जारिमिन बिथाङा जेलाव थानाय माबायदि कन्डिसनाव दङ माबायदि थासारियाव दङ बिथाङा मा थांखि लादोंमोन बेफोरो गासिबो बेवहाय मेथाइनि गेजेरजों बिथाङा फोरमायनाय स' नोंथांमोना खोनासंफिनोब्ला बुजिनो हागोन स' बेसेनोसै आरो हरदि हरला मिथिं दाला मोजां जाया माहारियारि आफाद हिसाबै आं गासैखौबो बुंनो सानाखै जिहेतु मोनसे दखरा माहारियारि आफादनि मावथि बिथांमोनाहाय हरनि गेजेरावबा मा सोलोंथाइनि मेसेज फोसावनो फैखो ना मा मोजां फोसावनो फैखो मोनथिया हरखाबै बेबायदि हर गेजेरावहाय गामि गामिफ्राव हाबनानैहाय हयथ' सानाव लानो हायो आं बेखौल' होनदों जे साननि गेजेराव लायोब्ला मोजांबाबो गाज्रिब्लाबो रायजो राजाफोरा जहैनो खोनासंगोन बेबायदि खावसे बोखावनानै खोनासङोब्ला बोरैहाय माने ज' जानायनि मोनसे लामा जाखो स' नैबेनोसै आरो गोबां बुंनो सानाखै आं नेक्स्ट टाइम नैबे जिथु ध्रुब राथेनि भिडिअ बायदि माखासे कन्टेन्ट लाबोनो नाजागोन बर' लेंगुवेजाव जिहेतु बेबायदि दासिमबो डिटेल स्टाडि बेबायदि डिटेल एनालाइसिस गैया आं बेखौ लाबोनो नाजागोन नोंथांमोननि सेरावहाय बिदिबा जानोथोंमोन आरो बारा गोबाव खालाम सानाखै नोंथांमोनखौबो नोंथांमोना नायहैदो बै भिडिअखौ नायबानो गासिबो खोथाखौ बुजिनो हासिगोन रायजो जानोथोंमोन बारा गोबाव खालाम सानाखै नैबेसेनोसै गोबां टपिकनि सायाव सावरायनो गोनां दंबावोमोन अब्लाबो हरथ'बाय आपल'डबो होनो गोनां दङ आरो बेनिखायनो थ' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय